Hi guys. खाथि खासा सावनो थांनो नागिरदों जोंहा नै लाखाजोब्बाय गासिबो ओइ उनखै माखासे फैगासिनो नै ददेरेया ददेरे नै सानै ओइ नै सासे जोंहा खाथि खासा सावनो थांनो नागिरदों नै लाखाजोब्बाय बनबो लाखाबाय दोनदो नै नायनोबा आसलफ्रा होखांबाय मादै मोनफैबाय अबेजों बारगोन ओइजों बारगोन थांगासिनो दैमा मोनबाय दैमाखौबो खोन्थाहरलायनांगौ दा जों गामिनि दैमाखौ इथिं खोन्थाहर माखौ फेल ओलै आंखौसो नुबाय आंखौ बारखांबाय आयौ नै आयौ मैसो बारबोनांगौसो दैमायानो मोननै जाबायबा नै बिथांना फैना सिजोब्बाय लासिं सिं नोंथांमोन नै दैयाबो फिस्लाथार नै बिथाङा गोलैनो नागिरदोंमोन नै बिथाङा हौवालाथार नै हाब्राय गाखोबाय बिथाङा मा होनो बेखौबा सबायबारिया सबाय जोंनिखै बिराद सबाय गायो बे जों दैमाया थाबाय नै नैथिं आं दं दे नै नै मोनफैबाय जोंना माइबारिया मोनालायबाय नै माइ गेजेर गेजेर थांगासिनो दावलाय खनसे मादै र' आं मानसिखौ हाला दे सेन्देल गाननानैसो फैबावदों माइ गेजेर गेजेर माबाया दै हाबजोबो माथो ने मा जोंदावनि सल'आ मारैमोनलाय हा जाबाय थाबानो जाबाय ना थावा थाबानो जाबाय जाबायलै जेबो नङा ओइ खनायाव सावहैबावनोसै नालाय मादे माबोरै होनोमोनलाय मादै खाथि गासा दल दल जोंनि माइखौ जानाङा इना अभारखा दे खुलुमदो बेसेबा जाखो थावा सिनायनो हायासै नै इथिं फैबाय नै गसर बोनाय
बे आं थांगोन आं दैयानो माबादों माइ बारिखौ खोन्था लिहर ओरै खना बै खना बै खना बै खना सावनोसै दा मोननै सावनोसै ओइ जोंना कपिला सावनो नागिरदों अस्तादा कपिल बोरै जाखो एबार लास्ट जाजोब्बाय नैबे खना मोनसे अबाव जागोन दां दैया बान्दो बलायबा मोनजासिगोनलाय मा खुन्दुं थाव मोनालायबाय जोंहा सावगासिनो जोंनायनो ने बुरजा मोनथारदोंना नालाय बयामसो जासिगोन बे मादैया आंनि हायाव जोसाया गंसे माइब्रा गंसे एनथ' साफा जाखादों ने ओथालाय मानसिया मोजां नुवाखै बारबावनांगौ बारसिगोन आसोफ्रा टर्च लालायनानै फैखादों नै जाबो ओमफ्राय बिमा फिसा जानायखौ नाखाय अबा ओइहाय आं खेबना खेबालैबाय नै जों खाथि गासा सावनानै दासो सौफैबाय ओमफ्राय ड्रेसाथ' नायजाखालामोन ससे ससे सिजोब्बायमोन भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै सानबाय नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरब्लानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों।